Guys, em boro logo moनदों. Happy birthday to you. Hello लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय गोदान मोनसे भिडिअजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै दिनैनिफ्राय जोंनि बेवहाय मिटिं दं आरोना 16 17 18 आव बेनिफ्राय दिनै मागोनि 1 तारिखबो लोगोफोर अल आसामनि हारिमु आफादजों लोगोसे आइजो अनसाय आफादनि मिटिं आरोना दिनैनिफ्राय जागायबाय नैया ओमफ्राय लोगोफोर आं दायो फुजायाव खुलुम थांगासिनो आरोना जोंनि बेवहाय मागोनि 1 तारिखआव बोसोरफ्रोमबो फुजा जायो आरो लामाजान होननाय जायगायाव ओमफ्राय बेयावनो आं दा खुलुमनो थांगासिनो लोगोफोर स' नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थाब्लानो जाबाय आं जेसेबांखिनि हायो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन मन्दिराव खुलुमनो फैदों आरोना 1 तारिखनि फेमिलियैनो फैदों जोङो मन्दिर मोनफैबाय जोङो दायो ओमफ्राय मन्दिराव हाबहैग्रोनोसै नायलांबाय था हाथायबो जादों बिराद मानसि जायो आरोना बे आइथानाव सब लग दो এই তো দোকানে চলে এই কই ফাড়ি দিলা 10 টাকা 40 টাকা দিও আমি 250 बिराद मानसि जायो आरोना लोगोफोर खुलुमनोनो जायगाखौनो मोना नै जि गोलाव गोलाव लाइन फाथिनानै थाखायो ओमफ्राय मोननै जायगायाव जायो आरोना मोनसेया सिङाजान घाटआव जायो माने दैमा सेराव जायो आरो बेवहाय जों दा थांगोन गारिखौनो खेवहैगासिनो नामा हेलौ खुलुमखांना फैबाय ओमफ्राय दा मोनसेयाव थांबावसै ओइ नैयाव जागासिनो ओमफ्राय सिङाजान घाटआव फैदों आरोना लोगोफोर बेयाव आइथानाव माने माबा जायो मेला बायदि जायो आरो ओमफ्राय मागोनि 1 तारिख आरो 2 तारिखआव जायो ओमफ्राय जों बेहायनो खुलुमनो फैदों आरोना ओमफ्राय बियो ब्रह्मपुत्र दैमा आरो बगिबिल दालाङा जेरावहाय माबादोंना बगिबिल दालाङा बे दैमानि साजों थाङो आरो बेखिजानो जानो गोनांमोन सिगाङाव ओमफ्राय खिजानाय जाथि आइफादा नायलांबाय थारो आं दैमाया नै ब्रह्मपुत्र दैमा आरोना बेयो इखो बारबानो डिब्रुगड़ मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनि नांजाबनाय मोखाङावनो जादों नै दैमा जिङावनो खारो फुजाया ओमफ्राय बोसोरफ्रोमबो जायो आरो मागोनि 1 तारिख बाथाय ओंखायनो जोङो बोसोरफ्रोमबो खुलुमनो फैयो आंहा फुजायाव फैनानै लोगो मोनफैबावबायसो नै लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन आंनि लोगोखौ ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सिनायखागोन जानांगौ बिथांनाबो चेनेल दं आरोना नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोना सोर बियो ओमफ्राय जों सानैजों बेस्टि आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैसो लोगो मोनदो जोङो गोबावानो जाबायमोन लोगो मोनैया नायलांबाय थादों नोंथांमोना गाइस नै एम बर'खौ लोगो मोनदों दिनैसो लोगो मोनलायदों आरोना जों सानैजों बे हाय माबोरै दं लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर माबोरै दङ गासैबो अलका एसके क्रिएसनखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो खालामना बयबो बेनिखौबो खालाम एम बर' नों मिथिखायो नोंथांमोना स्टेटास भिडिअस होयो मालाबा ब्लग्सबो होयो आरो नायहैबानो जाबाय थांनानै एम बर'खौ नायदो उनाव लोगो मोनलायफिनसिगोन दैमा गाहायथिं बेरायनो फैदों नायनो दख'नाबो फानदो नै सब
बुस्थुनि दखानानो दंजोबो आरोना लोगोफोर थोरसि खुरैनिफ्राय लानानै देलायग्रा सेलायग्रा गासिबो दंजोबो आरो बेनिफ्राय जोङो जेबो लानाय जायासै आरोना लोगोफोर दखानावबो नायनायबो जायासै हाबनायबो जायासै ओरैनो नायथिंबायल' माने न'आवबो आलासि दं आरोना जोंहानाव दिनै आलासिबो फैदों ओमफ्राय जोङो फुजा खुलुमनो होननानै आलासिखौ गारनानै फैनाय जादों आरोना बेनिखायनो हाखु दाखु जाबाय माने न'आव थांनो थाखाय बेनिफ्राय जेबो लाखानाय जायासै जोङो मेथाइल' एसे लानानै फैनाय जाबाय आरो न'आवहाय ओमफ्राय बेखिनियानोसै लोगोफोर हटेलाव हाबदों बिबोनांफोरा ओमफ्राय जोङो हाबाखै आरो ओमफ्राय नेगासिनो इयावनो जेबो जाथ'ला न'आव जाहैनोसै होननानै ओमफ्राय बिसोरो हाबदों आरो बिराद मानसि जायो आरोना लोगोफोर एकदम मानसियानो भिरथार खुलुमनोनो जायगा मोनलायलाया जायो थिगसे नेनो गोनां जायो दहाय नुखाबायना नोंथांमोननो देखायखांबाय माबायदि मानसि जायो गाइस न' खाथियाव बार्थडे जालायदों आरोना बेयाव बार्थडे जाहैलायनोसै न'आव आलासिबो फैदों बे आलासिफोरखौ ओंखाम जाहोखां दोनखां थिनहरबाय मन्दिरनिफ्राय फैनानै माने आलासिया ओंखाम ओरि जाखांहोबाय आरो ओमफ्राय दा बार्थडे दङ न' खाथियाव बेयाव दसे थांनानै फैनि केक काट खालामनायाव नोंथांमोनानो नोंखौ साफायनांगौ बार्थडे बया गुफुरथार साइसथार Happy birthday to you. Happy birthday to you. Kila. Nang binay dia. Nang. Ini ngapain buat dia? Dia besok mau narik sini na. Oncom जालायबाय नै बार्थडे पार्टिनि गथ'फोरा ओंखाम जागासिनो ओमफ्राय बार्थडे पार्टि जाखांनानै मोनाबिलियाव दसे न'आव बेरायनो थांदोंमोन आरोना लोगोफोर बेवहायनो आङो नै मिटिंखौबो लाबाय मिटिं जानाय जायगाखौ लाइटजों मोनाखाय बिराद मोजां नुदों आरोना लोगोफोर बेनिखायनो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय ओमफ्राय मानसि इमान जाथ'वाखै आरोना मोनाबिलिसो नालाय दा हराव फैगोन खोमा बारा एसेबां मानसि गैथ'वा आं दिनै मिटिंखौनो नायथ'ला आरोना गाबोनसो नायनोसै दिनै मेंनाय मोनबाय आं ओरै थांलाय फैलाय खालामनानै गाबोनसो नायनोसै गाबोन नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आरोना मा खिन्थियो नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय नै हाथाया बेवहाय जादों आरो पार्कआव जादों हाथाया मिटिङा स्कुलनि फिल्डआव जादों आरो ओमफ्राय हाथाया पार्कआव ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बिदिब्ला बाय बाय